अखा हानाय बोथोराव मैनाया ओंखारा बाहेराव थुफुस थाफास गाग्लिना गोग्लैयो सिथ्लायाव। देन्जार रोङोलै माथो आदा सन्थला नों। अमृत बिदैखौ मोनलोंबाथाय बिराद उस्तादि जाखाबाय आरो आं। मालाबा डाक्टर, मालाबा प्रफेसार, मालाबा इन्जिनियारसो जाबावो आं जौ फेबाथाय। अजा बोरायलाय जाया होमबा? जायो अजा बोरायसो बांसिन जाबावो आं। अब्ला आदा बुंलाय, जौ लोंबाथाय मानसिफोरा न'खराव मानो नांलायो? बेथ' बिराद गोरलै बाथ्रासो सोंबायलै। जौ लोंबा न'खराव मानो नांलायो मानसिफ्रा मिथिबायना? मानो नांलायो? होमबालाय खोनासं, जौ लोंबा न'खराव मानसिफ्रा मानो नांलायो बुलायो। जाय मानसिया बाहेराव जौ लोंनानै फेना फैनानै न'खराव बिसि फिसाजों नांलायफैयो, बुलायफैयो, अब्ला साननानै लाखादो आरो बै मानसिया सोरबा बेलेग हिनजावजों लाइन मारिगासिनो दङ, नङाबा बेलेग हिनजाव गोसो थोबाय होननानै। खोथाया बिदिसो होमबा आदा? 100% सैथोब्रा जाथि। नङाबालाय मानोथो जौ लोंना फैनानै बुलायफैनांगौ जाखो? जौ लोंबाथाय बेसेबां मोजां गोदो गोदो उन्दुना थानोसो मोजां। बेखौनो मानसिफ्रा जौ लोंनानै नांलायनो लुगैयो, बिसि फिसाफोरजों दावराव दावसि खालामनो गोसो जायो। सोरबा मानसिफोरा बै बिसि फिसाफोरखौ बुग्राफोरा बेलेग हिनजाव गोसो थोखोमाग्रा, बेलेग हिनजाव लानो हास्थायग्राफोरासो हिनजावफोरखौ बुफैयोब्रा। जायफोरा बेलेग हिनजावफोरजों लाइन मारिनो मोनला, बेलेग हिनजाव हास्थायबाबो मोननो रोंला, बैफोरबायदि मानसिफोरानो बाहेराव जौ लोंना फेना फैनानै न'आव दुम दाखाल खालामफैयोब्रा। बिसोरथ' बांसिनसो बुबावो। बिदिसो होमबा खोथाया? आं बांद्राय मिथिलाय लाङालै आदा। नंगौब्रा, नंगौ सैथो। जेरै आं रावबो हिनजावखौ गोसो थोआ, गोसो थोनोबो लुगैया, बिनिखायनो आं न'आव दावराव दावसि खालामाब्रा। जाय हौवा मानसिफोरा जौ फेनानै न'आव दावराव दावसि खालामबाय, सानखादो आरो बेहा सोरखौबा मेने मुने मेजर खोमानाय दङ होननानै। आदा, नोंनिफ्राय जोबोद गियान मोनबायलै आं दिनै। गियाननि भान्दारसोब्रा, आं गियानखौ बाहायासो। नांथारगौ बाल'सो आं आंनि गियानखौ बाहायोलै जाथि फंबाय। मोजांलै आदा नोंनानो। नै रायलायबायसो थाबाय, दे लोंदोब्रा लोंदो। आं फेबायलै आदा, आं लोंला। साला, आंसो बांसिन लोंजोबबाय माथो। दे नैबे बथल मोनसेखौ लोंजोबदो। बे बथलसेखौ आरो लोंबावनांगौबा आं न'आवनो थांनो रोंनाय नङालै आदा। न'आव थांनो रोङाब्ला बेयावनो थाब्रा, हाफोरावनो जालदाम जुलदाम उन्दुनानै था, नङा होमबा? मानो होनोब्ला हायानो जोंनि बिसना, अख्राङानो जोंनि न', ना मा होनो? बेनिखायनो जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौलै जाथि फंबाय। दे जा लों रंजा। आरो नोंथांमोननिसिमबो जाय जौ लोंग्रा, दे हिनजावफोरखौ दाबु। अबेसे बुयिफोरबो दङ आरो आं बायदि भद्र, नङा होमबा? बुनायफोरखौसो बुंदों दे, आं दस्थिमोन। गुमै, ओंखाम जानोसै दे। बिबोनां, जागोनब्रा जागोन। दसे लोंबावनि। गुमै, आलासिया ओंखाम उखैबायदां? उखैथ'वाखैलै। नुबाय, उखैयाखैनो। जोंहा गोथाव रायलायगासिनो दङलै बिबोनां। फै, नोंबो रायलायफानोबा जोंजों। हायोबा अमृत बिदैखौ एसे साखिफै। गुमै, आं लोङाहाय। गाव जौ लोंग्राखायनो बयखौबो जौ लोंनो फोरोंसै बियो। बिदि नङाब्रा। बिदि नङाबालाय ओंखाम जानोसै दे। फंबायाबो ओंखाम उखैबाय बे। आं ओंखाम उखैथ'वाखैलै आब'। खोनाबायना, ओंखाम उखैयाखैनो फंबाया। बेनिखायनो बे एसे लोंनो थाबावनायखौ लोंबावनोसैब्रा। आलासियालाय मालाथो ओंखाम उखैयो होनफेरब्रा दे? नोंसो आलासिखौ जाहोनांगौ दा। मानोथो बिदि फज'नानै दोनबाय थाखो बेबो हायाव? हाखौ जेबो दा बुंब्रा। हायानो जोंनि बिसना आरो अख्राङानो जोंनि न', मिथिबायना? बेनिखायनो हायाव जिरायनाय, बिसनायाव जिरायनाय एखेसो, नङा होमबा फंबाय? औ आदा, नंगौ। गुमैहाय, ओंखाम जानोसै दे। बिबनां फामे, आं जाथ'वा। नों जाथ'वा होनबानो जागोन आरो सन्थला। आलासिखौ बिदि फज'नानै दोनबाय थानोसै आरो। आं हले ओंखामखौ खुरनोसै दे। दे जौफोरा माबा लोंदो। आदा, आंबो लोंनो हानाय नंलालै, ओंखामखौनो जानोसै नामा? दे ओंखामखौलाय गाबोन समफोरबो जाखागोनब्रा। बिदि जौखौ जों आद्दा मारिबाय थायाना। देब्रा, लों। आयो, बे मानसिजों मा जाबावगोन दे? अखा हासोदोंहाय, सारअन्थाइबो गावदों, मानो बुजिया नोङो? बेहा दा थांफिननोबो गोबाव जागोन ना? थांफिननो हायाबा बेयावनो थागोनब्रा। माथो जानोखाय, ना फंबाय?
थांफिननांगोन आदा न'आवबो नेबाय थागोन आंखौ सोर नेगोनब्रा नों सेंग्रा मानसिखौलाय आदा बाजैयानो नेयो आदा बे हाफां खुगा जिब्लाङाना खुगा जिब्लांबाय थायोलै बेना फाग्लिना ओइ मा जाजार होनबाय थायोहाय नों सन्थला आं ओंखाम खुरनोसै दे लोंदो माबार गुमै दे लोंदोहाय माबार ज' मोखां नायलायलाय ओंखाम जानोसै ओइ साला गलियोलै बिदि दाबुंब्रा गुमै होननानै एफा मोजां दालिंलै गुमै नोंहाबो गोसो गलिलायथारो आरो बिबनांफोरा एसेबां अननानै बुंबालाय गोसो गलिगोनब्रा नामा फंबाय नंगौथ' आरो एसेबां गोदैयै लिंदों जाथे नों गुमैजों बिदि रायलायबाय थाबा गुमैया हरसे रायलायखागोन नोंजों ओंखाम जानायबो जानाय नङा उन्दुनायबो जानाय नङा बेनिखायनो ओंखाम उखैबाय होनबानो जाबाय दानो गुमैया ओंखाम जाफानो ओंखारगोन नोंजों आच्छा दे होमबालाय आदा औ बुं फंबाय ओंखाम उखैनाय मोनबाय माथोलै नांगौ नामा होमबालाय ओइ फामे थां ओंखाम फैथां जानोसै गुमै आं बुंनायाबा जानो नागिरलायाखै आरो आलासिया बुंनायखायसो माखौबा बिबनांनि खोथाखौनो मानिया दस्रा बिगुमैफोरा मालाय बिबनांनि खोथा मानिसोगारो आं दस्रा बिगुमै बायदि बिबनांफोरजों गोदै रायलायना फुस्लायग्रा नङाब्रा आं गोथार बिगुमैसो मिथिबायना आयौ हाबाब गुमैया आंना आच्छा गोथार बिगुमै नामा आदा औब्रा दस्रा बिगुमैफोरा गावनि हिनजावनि बिनानावफोरखौ एदावोना आं एदावालै हिनजावनि बिनानाव नालाय आंनिबो बिनानाव आं एदावनोनो रोङालै नङाबा बिबनांफोरा खथ' साइस दङ एदावा नां रावखौबो मोजांलै आदा सन्थला नोंनानो आं हले नोंनि पार्सनेलिटिखौ बिराद फसायबायलै धन्यबादलै धन्यबाद दे ओंखाम जानोसै दा बेवहाय जिरायबाय थाबा दंफांनि रोदा सुनाय बायदिसो सुगारगोनलै आंना अखाबो खोरोमदों माथोलाय बोरैबा सारन्थाइ गोग्लैनानै थैबालाय आला बेसेबां थाबनो थैबा मा जानांगौ जाखोब्रा ओरैनोबा दासान्दि मानसिफोरा सारन्थाइ गावजानानै थैगासिनो दङ नायबा आंनि फालाब्रा गैला गिबाय आं दर क्या गे जीतनो आं गिनायाव गैया गियालां अलं जारि दं दाउसा मासे गां दं ओइ बारहुंखा ओइ सारन्थाइ माबार जोबदोलै माबार थांदो आं बारहुंखा सारन्थाइजों थैनो गोसो गैयालै आं देनां थैगोन बिर जोहोलाव जानानैसो जाहाथे आंनि मुङा अराय समनि थाखाय मुंख्लं जानानै थायो आरो आं बारहुंखा सारन्थाइजों थैनो गोसो गैयालै ओइ इसोरफोर आफाफोर आइमोन अननानै बारहुंखा सारन्थाइ गोग्लैनायखौ एसे खम खालामदोब्रा आं बिराद गिबायलै ओइ साला मोसौफोरालाय मासे मोजां जिरायनानै दङलै माथो बिसोरबो गिलायाखैलै आंहासो माखौबा गिगासिनो दङ न'आव थांफिननोसै नामाब्रा बोरै थांफिननांगौ जाखोब्रा न'आवलाय न'निफ्राय खारबोनाय मानसिया बोरै न'आव मा मोखां लानानै नुजाहैनांगौ जाखोब्रा बिदि आं न'निफ्राय खारनानै आरो न'आव थांफिनब्ला आइ आफामोन आंखौ सनमानखौनो होनाय नङालै जि जायो जाथोंसैलै मोसौ गलियावनो थानोसै आं थाम्फै अरजाबाबो मोसौ अरजाबाबो थानोसै आरो मोसौ गलियावनो दुखुथियाजों मा खोथा बुङो दुखुथियाजों एमाव राजा मा खालामदों नोंलाय मोसौ गलियाव ओरैनो दङलै आं लामा आन्दायदों मानो लामा आन्दायनांगौ जाखो एमाव राजा माने आं हराव बांद्राय मोजां नुवाना खुखै खानाय स्टाइलसो जाबायलै आङो बांद्राय मबाइल नायबाय थानायखायनो फै न' सिङाव हाबफै आं फन खालामहरनि नोंसानि न'आव सोरबाफोर लांनो फैगोन बे नाङालै नाङा दिनै आं नोंसानावनो थानोसै नामा जुदि नों गाज्रि मोनाब्ला मानो मोननांगौ जाखो मोना न'नि मानसिफोरा सिन्था जाबालाय खबर हरदोंना हराखै नोंलाय ओइ बेफोरबायदि फिसा खोथाफोरखौनो न'आव खबर हरो नामाब्रा मानो न'आव खबर हरा जानांगौ जाखो न'नि मानसिफोरा सिन्था खालामगोन ना आंखौ बांद्राय सिन्था खालामालै बिसोरो आं सेंग्रा गिदिर जाबाय नालाय नों टेनसन लानाङालै मादै आं नोंसोरनि न'आवनो थाथ'नोसै दिनै माने आंखौ आलासि सानदो आरो दे होमबालाय फै आयौ खानायालाय माब्रै जाखो एमाव राजा आंनि खानाय स्टाइलखौनो आयौ मा जिंगा लाला होननानै बुङो दे होमबालाय फैदो न' सिङाव अखायाबो बारा हाथारबाय एमाव राजा गस्लाया नोंना सिजोब्बाय गस्लाखौ गानस्लायदो दे आरो खानायखौबो मोजां हुगारनानै लादो र' आं टावेल लाना फैनि जागोन दे दालायथो मोसौ गलियाव थानो बारग'बायना आंहा साम' खिंख्रि मादैयासो आंखौ लानानै फैबाय दा ओइबार हले आइ आरो आफामोनखौ एसे सिगिनि र' साननैसो बेवहायनो थाखुमानानै थानि आंखौ बिसोर दाबो फन खालामलायाखैना बहा दङ फिसा हौवा होननानै दाबो फन खालामहराखैना बिसोर आइयाबो आंखौ आबा एमाव राजा बहा दङ होननानै बुंहरलायाखै आरो आफायाबो एमाव बेटा बहा दङ होननानै बुंहरलायाखै आंखौ बिसोर सया खालामदोंना दा बिसोरखौ मेगन साहोजोबगोन आं मादै साम' खिंख्रिजों थाफानानै बापावै अखा हानाय बोथोरजों एम्बुनि टरट गाबनायजों गोसोखौनो माबा खालि मोनथारदों माथो माबा नांबावगौ बायदि मोनथारदों माथो बोथोरालाय मा नांगौ आंनोलाय
माथो सानबाबो बुजिना मोनासैब्रा इसिबां मोजां अखा रे हानायाव उन्दुनोसो मोजां जादों आंहा माबा खालिसो मोनदों माबा बिसनाखौबो बेसेबांबा गुवार जालांनाय बायदिसो मोनदोंलै मा जाखोब्रा बेफोरबायदि अखा टेरेट हाबाथाय मा जाखाङो आंहा उन्दुनो लानो नागिरबाय उन्दुलांनोबो ओंखारा एम्बुफोराबो टरट गाबगासिनो दङ अखायाबो जि हागासिनो दङ उन्दुनोथ' मोजांसो जानांगौमोन मा जादों आंनि गोसोआलाय दिनैलाय नागिरबाबो मोनलालै आं मा जादों दिनै गोसोआ आंना होद मबाइलखौनो दसे नायनानै थानोसैलां बापावो एलबाम नायना लानानै माथो खुदुमनोसो लुगैबायलै दालाय सोर फाग्लिफोरखौलाय खुदुमनो मोनबावनांगौ जाखोब्रा आंलाय होद खुदुमनोबो लुगैथारबायना दासिमबो रावबो हिनजावनि खावलाया मोजाङैनो सब खुदुमनो मोनाखैब्रा होद दिनै मानोबा खुदुमनो गोसो जादोंलां दाबा सोरखौ खुदुमनांगौ जाखोब्रा दुमफावखौनो खुदुमनो बिहैनोसै नामा होद आंखौसो गाग्लि जोना हरगोनलै बियो दाउसो देलायखौलाय होद जानाय नङालै बेबा मा खालामना हरलायगोन आंखौ दाउदैखौनो खुदुमना फैनोसै आं दाउदैया बादा होआबाबो खुदुमखागोन आं अमा राजायाबोथ' बिनानावनि थाखाय आंखौ फसायखायो गोसो गैयाब्लाबो बेनिखायनो दाउदैखौनो खुदुमनो थांनोसै आं बे अखा बोथोराव खेबसे स्राय खुदुमना फैनोसै आं ओरैनोबा दासिमबो रावबो सिख्लाखौनो खुदुमनो मोनाखै आं बेनिखायनो दिनै जि जाबा जाथों आं दाउदैखौ खुदुमना फैथारगोनलां दिनै आंनि गुस्थिखौ खाथा खुलिगोन आं बे गुस्थिया रावखौबो खुदुमनो मोनाखैना दिनै आङो बे गुस्थिनि खाथाखौ खुलिगोन आं दिनैबा हले सासे मानसिबाबो खुदुमथारगोन आं बिहामजो हक बा फिसाजो हक जायखिजाया खुदुमनायनि बेलायाव आंबो नाम रेजिस्टार खालामथारगोन दिनै मालायफोरा लालाय गारलाय जालायगासिनो आंहालाय माथो रावखौबो खुदुमनोनो मोनलाब्रा मा आंनि गुस्थिया गुस्थि नङा नामाब्रा आंहाबोथ' मानसिना आंहाबोथ' खुदुमनो लुगैयोना साला खुदुमलायनायफोराल' खुदुमलायबाय थागोन नामाब्रा आं रावखौबो खुदुमनो मोना नामा दा दिनैबालाय खुदुमथारगोन आं सोरखौबा नङा सोरखौबा गिबियावनो दाउदैखौ जागायहोग्रोनि र' दाउदैया मा बुङो बिनि उनाव दाउदैया जुदि खुदुम जाया सोरखौबा बुरैबाबो खेबसे सब खुदुमना फैथारगोनलां मानसिफोरालाय उन्दुजोब्बाय नामाब्रा उन्दुबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय दाउदैयासो मा खालामगासिनो दङबा फन हरगासिनो दङ आं फाग्लि दाउदैखौ सोरजोंबासो रायलायगासिनो दङ बेथिया फुदुंनो फैगासिनो दङ आं ओमफ्राय दा आं न' सिङाव बोरै हाबहैनांगौ जाखोब्रा मेन दरजाथिंथ' हाबनो हाखानाय नङा नै माथो माबा दंलायो सिरि दंलायो बे सिरिजोंनो गाखोनानै बै खिरखिथिं जों थमब्लेट हाबनानै ओंखारहैनोसै आं दाउदैनि रुमाव खुदुमनो मोनबानो जाबायलै इसेबां खस्थ' गाखोनांदों आं थोद बापावै खुदुमनो थाखायबो इसेबां खस्थ' खालामनांगौ जाहैबायना आं नै बे मुदाजोंनो हाबलांनोसै आं थंब्लेटनो आया फेनखौलाय गानबोदोंना गानबोआखैमोनब्रा आंलाय ना हासुनायफ्रावसो गना थाबोबाय जानाय नंला अखाया सिजोबथारबाय थाब हाबहैनोसै आं आंसो मा एसे फनावनो बिजि थाबाय थायोब्रा आं नोंखौ इसेबां फन खालामदों मानो फन रिसिभ खालामाखै नोंलाय सासे मानसिजों रायलायदोंमोन आं आंनिफ्राय फैसा लानायखौ आंनो होफिनाखै आरो दाबो बापावै सोरनो फैसा होनायमोन नोंलाय होदोंमोन आरो सासे मानसिनो आच्छा ओमफ्राय नोंलाय इसेबां हराव जोंहानि न'आवलाय मानो फैदों मा लांनो फैदों जेबो लांनोलाय फैयाखैमोनलै आं होफैनोसो फैदों इसेबां हराव मा होफैनो फैदों नोंलाय आरो नों आंनि रुमाव माब्रै डाइरेक्ट हाबफैखो उखुम मुदानिफ्राय हाबबोबायलै आं होद लासै रायलायब्रा लासै रायलाय मानो लासै रायलायनांगौ आं मानो होनोब्ला आं सिखाव एसे फैदों नालाय नोंसानि आदा बाजैया मिन्थियाना आं फैनायखौ होमबालाय लिंहरनि आं आदा बाजैमोनखौ धोद साला जाम्बि फास फैसानि दालि आं नोंनि थाखायसो फैदोंब्रा नोंसा आदा बाजैनि थाखाय फैयाखैना आंनि थाखाय मानो माने नोङो खोथाखौ खोन्थाजागोन ना खोन्थाजायाथाय लाजिलाय लाङो माथो खोन्थानो देलाय बुंलाय मा खोथा माने आं नोंखौ सब खेबसे खुदुमनोसो फैदों आं औब्रा आं नोंखौ खेबसे खुदुमनोसो फैदों आं दिनै मानोबा बिराद खुदुमनो गोसो जादोंलै माने आं रावखौबो खुदुमफेराखैना बेनिखायनो नोंखौ दिनै खुदुमनो फैदों आं खुदुमाखैथ' आरो आं रावखौबो औलै खुदुमाखै आं रावखौबो बेनिखायनो आं दिनै खुदुमनायनि सेंग्राफोरनि लिस्टाव आंनि नामखौबो थिसननो फैदोंब्रा अन्नानै खुदुमजादोब्रा आंजों आच्छा बिदिब्ला नों सोरखौबा खुदुमगासिनो दङ नङा होमबा सोरबा हिनजाव गोनां हौवाफोरजोंसो खुदुम जायाखैथ' नों सोरबा थिखादारफोरजों उदै गेन्द्रा द्रा खाफाल खिनियाव खानाय गैयिफोरजों बिसोरजों लाइन मारि खुंनायाखैथ' नों
होमबालाय खेबसे खुदुमजादोब्रा सब खुदुमना थांनोसै आं आरो खोनासं आं नोंखौ खुदुमनाय लोगो लोगो नोंखौ आं हाबाबो खालामखागोनब्रा नङालै उनाव हाबा खालामगोनब्रा ग्रोम ग्रोम खालामखागोन जों हाबाखौ दिनै आंखौ खुदुमनायल' होदोब्रा है साला मानो बुजियाब्रा आं खुदुमनाय सेंग्राफोरनि लिस्टआव आंबो थानो लुगैदों होनबायना बिनिखायनो दिनै खेबसेखौ सब खुदुमनो होदोब्रा खुदुमनानै खारखानोसै आं बापावै आंनि खुदुमनायखौनो नोंसा नोंदानो खोन्थानोसै जाहैबाय नों खोन्थाबासो नोंसा नोंदे आंखौ रायगोन दा बापावै आं बावगारबोबायना गस्लाया गोलावद्रायखाय आङो सिङाव मा गानदों मा गानाखै तालखौनो लायासैलै ओइ दाउदै सोरजों रायलायगासिनो दङलै नों बापावै बहा थाखुमानांगौ जाखोब्रा होद नोंनि बिसिनायावनो थाखुमानोसै खोमालै आं मा दाबो उन्दुनो जायाखै नामा बांद्राय उन्दुनो ओंखाराखैबा थां एम्बु गाबगासिनो दङना नोंबो टरट टरट गाबै थां एम्बुफोरजों थाफानानै आयला मा दुमब्रांब्रां मा बेलाय आच्छा टेड्डी बियार माथो मानसिनि खर' बायदिसोथार होमबाबो माथो मानसिनि खर' बायदिसो नुदोंलै सोरलै बे मानो रावबो नङालै माथो मानसि बायदिसो मोनलायलांबायलां आंबो नायनिब्रा माबायदि फुथला बियो चाइनानि फुथला ना जापाननि फुथला नायनि आंबो टपिक गेलला आंनि बिनानावनि बिसिनायाव मा मोनदों नों मा मोनदों नों जेबो मोनाखैब्रा आं जास्ट ओरैनो हाय हेलौल' होननो फैदोंमोनलै अमा राजा आच्छा हाय हेलौखौ आंनि बिनानावनि बिसिनायावसो होनफैगोन नामा नों नोंनि बिनानावा आंनि फनखौनो थिखोआ सोरजोंबासो बिजि जाबाय थादोंमोन बिनिखायनो आङो फैथारबायब्रा आच्छा अब्ला नोङो हरावसो फैखोमागोन नामा हा माला फैनाय नों हा बेसे गोबाव जाखो नों बेवहाय दासो फैदों आदा बारा गोबाव जायाखै बारा गोबाव जायाखैना हाय थबिरां मा जिरायबाय थाखो ओंखार होदां लाजियोलै नोंनि लाजिनायखौ गिनायावसो सोलायहोगोन आं जल्दि ओंखार आइला बोरो लंपेन्टआलाय लंपेन्टआ न'आव थाबोबाय नामाथाय मा लंपेन्टआबो बिदि थाबो जालायलायो नामा लंपेन्ट गानालासिनो नोङो आंनि बिनानावनि रुमसिम फैदों ओइ खोथाया मा खोथाया मा माबालै आं डाइरेक्ट बुंखानोसै आंखौ हमबाय जेब्ला माने आङो दिनै बोथोरा अखा हाबाय थानायखाय एम्बु गाबनायखाय आरो मोनसे एलबाम नायना लाफ्लांनानै खुदुमनो गोसो जादोंलै बिनिखायनो नोंनाव दावदैखौ खेबसे खुदुमना नायनो होननानै फैदों आं आच्छा आंनि बिनानावा खुदुमना नायजाबासो होमबा माने आं बेखौ मोजां मोनसिगोन ना उनावबाबो हाबा खालामगोन ना बेनिखायनो खेबसे खुदुमना नायनो सानदों आरो नों आंनि न'आव फैनानै आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरग्रा खोथाया बिराद गाज्रि जाबाय नोंखौ आं इसेबां आसानि गारनायाव गैयाथ' आं गोसोनि खोथाखौसो फोरमायदोंब्रा अमा राजा मानो रागा जोंनांगौ जाखो आं खुदुमनोल'सो फैथारदों दा बेबो खावलायाव सबनो बिनिफ्राय थांनोसैमोन आरो दालाय खुदुमदोंना खुदुमाखै बरिया खुदुमला भारमे जाय नों आंनि न'निफ्राय दानो ओंखारलांनांगौ दालाय बोरै थांबावनांगौ जाखोब्रा बाहेरायाव बिराद गोसा अखा हाथारदोंलै आं थांथ'ला नामा अखा सखा सिनखावनानैबाबो थां नोङो गथिखे थांथारनांगोन नों होदां थाङालै आं बेवहायनो थानोसै नामा आच्छा बारु थाइबानि लारु नोंनि प्लानिंखौ बुजिदों आं मा प्लानिंब्रा नोंनि प्लानिंआ मा बेखौ आं बुजिजोब्बाय ओइबार आंनि प्लानिंखौबो नायदो नों मा प्लानिंब्रा बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना उननि एपिसोडखौ नेनानै थानांसिगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय गुड नाइट भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक होलांबानो जाबाय आरो चेनेलखौ लाब्रा बड' कार्टुनखौ 2 लाख साबस्क्राइबार जानो लुगैदोंबा बयबो दे खालामबानो जाबाय बाय लोगोफोर गासिबो मोजाङै उन्दुदो